हेलो टिचार ब्र चेनेलावहाय गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय आरो गासैखौबो रोजा रोजा अननाय हरबाय। दा आङो नैबे बुस्थुखौ मोनसे मोजां मोनाखै, जोंनि मान गोनां सिखोना जोहोलाव बा सिखोना जाहार हाग्राखौहाय जे हादान सिफायगासिनो दङ बेखौहाय आं मोजां मोनाखै। आरो मानि थाखाय होनोब्ला जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलावनि बे नेरसोन बेखौहाय जों गासिबो जों बर'फ्रानो जों पाब्लिकफ्रानो बासायनानै दोननो हायोब्ला बा जोंनि थाखायनो बिराद मोजां बियो। दा जे दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बाहाय हादान सिफाय फैनाय आं बेखौ मोजां मोनाखै। ना सोरनिबा आखाइ दङ, जानांगौ सोरनिबा आखाइ दङ, सोरबा EM बा सोरबा MLA नि आखाइ जानो हागौ, बेनि थाखायनो बिसोरो बिदि चान्स मोनदों हादान सिफायनो। नाथाय दा सानजे जाय बा BPF नि MLA बा EM बा UPPL नि MLA बा EM दा सानजे जिखुनु हारिखौहाय बाहाय हादान सिफायहोनो मालाबा दा सान जोंनि बे बर'नि बिर जोहोलावनि मोनसे बियो नेरसोन बा जोंनि सिखोना जोहोलावनि बियो मोनसे नेरसोन, बेखौ जोङो लाखिनो रोंनांगोन। जों पाब्लिकफ्राबो बेखौ लाखिनो रोंनांगोन। दा जोङो जुदि लाखियाब्ला रावबो जोंनि बर' हारिनि जाखिनि इसिबां नेरसोन दङ बा बिर जोहोलावनि बा राजाफोरनि इसिबां नेरसोन दङ बे गोमालांजोबगोन, बेखौ आङो बुङो। आरो जे बावहाय गोदोनि सिखोना जोहोलावा थांलाय फैलाय हान्था मेला खालामग्रायावहाय रेस्ट लाग्रा मोनसे बांखारबो दंमोन आरो बिनि साखाथियावहाय मोनसे फुख्रि दङ। आरो बेजोंनो गोदोहाय गंगारफ्रा जोंनि नैबे आसामाव हाबफैग्रा लामा थांलाय फैलाय खालामग्रा बेबो दाबो दङ। आरो गंगारफ्रा जे थांलाय फैलाय खालामनायावहाय जिरायथ'ग्रा बा अमा खाना गालांग्रा जायगा बेबो दाबो दङ। दा बेफोर गासिबो नेरसोन जा दङ बेखौहाय जों गासिबो बर' हारिफ्रानो खोमाना लायोब्ला जोंनिनो खहा जागोन, बेखौ आङो सानो। दा नोंथांमोना मा होनो बा दा नोंथांमोना मा बुजियो बेखौ आं मिथिया। आंनि साननाया बे, दा जाखिनि फरेस्टआवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय मावग्रा जाखिनि मावथि हान्जा नोंथांमोन, दा नोंथांमोनाबो बेखौहाय एसे खस्थ' खालामनानैब्लाबो बासायना लाखिनो हायो। सिखोना जाहार हाग्रा सेर सेरनि जाखिनि जोंनि बर' सुबुं माहारिफ्रा जाहाथे बे जायगाखौहाय हादान सिफाय होआलासे दोनो आरो होबथाना लाखिनो हायो। बे नेशनेल पार्क बानायनायनि उनावबो दिनैसिम माने इनक्रोचमेन्ट जाबाय थादों, बहुत खारन दङ। और सीखना जलाओ नेशनल पार्क इनके घने जंगल खोथा होखाबाय जे सिखोना जाहारा इन्टारनेशनेल पार्क जागोन होननानै। दा बिनि थाखायनो गासैबो जोंनि बर' जोहोलाव बा जोहोलावजो बिथांमोना बेखौ बासायनानै लाखियो। सिखोना जाहार हाग्राखौ एवस्राङा आरो बिफांखौ दानफाया। जोंनि मावथि हान्जा फरेस्ट डिपार्टमेन्टनि नोंथांमोन आरो जाखिनि NGO नि मावथि नोंथांमोन बेखौहाय बिथांमोना जाहाथे बासायनानै लाखिनो हायो, बे आंनि नोंथांमोननिसिम मोनसे गुरै रावजोंहाय खावलायहरनाय जाबाय। आरो मानगोनां जोंनि UPPL नि जाखिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि आदा फेरेंगा, नाम मोजाङा मा बेखौ आं मिथिया, जायखिया बुंबाय आङो आदा फेरेंगा, नोंथाङा बेखौहाय थाबैनो थाब बन्द' खालामो। आरो जोंनि मानगोनां BTR नि जाखिनि आदा प्रमद बिथां CM, दा नोंथाङा बेखौहाय थाबैनो थाब होबथानानै दोननो हायो। बर' जाखिनि बिथांमोनाहाय बाहाय जाहा थांनानै हादान सिफायहैदों बेखौ जाहाथे सिफायहोआ, नांगौबा गुबुन दाबसे जायगायावहाय बिसोरखौहाय दैथायहरनो लाहार फाहार खालामो। दा बे आंनि मोनसे रिकुवेस्ट सारमोननिसिम। गोजोन्थों।